खुंगा 49थि बोसोरसालिया जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफाद खुंगा 13थि बोसोरसालिया जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफाद लोगोसे खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा लोगोसे खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै फैगौ जानुवारिनि 2 आरो 3 अक्ट'खालि आलुफारा प्राइमारि ब्रह्म धोरोमनि सिबिसालियाव दिनै गाहाय खुन्थिया गायसंदों। कलिगनि खुंगा 49थि बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारि बायदियै दिनै जोङो लाइ खुन्थिया गायसननाय जादों। बे लाइ खुन्थिया गायसननायनि हाबाफारिजोंनो जोङो मोनसे जयग'बो आफाद लानाय जादों। दा जोङो फैगौ 6 आरो 7 जानुवारि 2024 मायथाइयाव खुंनो गोनां बे 49थि आन्चलिकनि ब्रह्म धर्मनि कनफारेन्सखौ जोङो साखाफारा जादों खुंनो थाखाय। जोङो दा गाजा गोमजायै खुंगोन। दुखुनांथावा जाहैबाय जोङो आलासिनि माबानि थाखाय जोङो अक्ट'खौ जोङो फिक्स खालामनो हायाखै। थेवब्लाबो जोङो 6 आरो 7खौनो जोङो फिक्स खालामनानै लादों। हयथ' बियो सिगाङावबो फैनो हागौ, बियो जेबो अरजाया। बेजों लोगोसेनो खुंगा 13थि बोसोरसालिया जथुम्मा गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादनिबो खुंफानाय जागोन आरो बेजोंनो 33थि बोसोरसालि जथुम्मा गहपुर आन्चलिकनि लाइमोन आफादनिबो बेहाय खुंनाय जागोन आरो बे हाबाफारियाव आलासि महरै सोर सोरखौ हांख्रायनो नागिरदों? बेवहाय आलासि हिसाबै जोङो मिरुनि ब्रह्म धर्मनि मिरुनि आफादगिरिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। लोगोसेनो जोङो बिटिआरनि चिफखौबो जोङो हांख्रायदों। दा हयथ' बिथाङा फैनो हायाबाबो बिथांनि माबाफ्रा नुजाफैगोनखौ जों आसा खालामदों। आरो लोगोसेनो जायगानि बिधायक मानगोनां उत्पल बरा बिथाङाबो जोंनि बे मेलाव नुजाफैगोन। आलासिनि माबाया बेखिनियानो। बेवहाय भक्त बाबाफोरा धोरोमनि सोमोन्दै सान्थौखौ गुवारै सावरायगोन आरो बेजों लोगोसेनो जोङो हारिमुनि माखासे मोसानाय मुसुरनायबो थाफागोन आरो बियो जोबोद गाब गोनां जागोन होननानै जोङो खोथा होदों। गाजा गोमजायै जों खुंफुंनो साखाफारा जादों आरो बेवहाय जोङो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गासिबो गाजा गोमजायै जोंनि बे नैबे 49थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ बानजाय आफादनि जानानै खावलायहरदों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।